মহারাজের আগে পূজা গে তুলে শুধু আইয়াটা তুলে পূজা গে स्वामी धमकी राजा गावनि अंग रायजोआवनो मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया होमब्लाबो मालायनि रायजोखौ मानो सेनो आरो एसे गिदिर फिसाला मन'सुमा थानानै मानो बिहारि नांगौ जाखो स्वामी धमकी राजा सोर मोजां होननो स्वामी एसे गिदिर राजा जानानै बिहारिया थायोबा सोर मोजां स्वामी धमकी राजाया गावनि अनासिम दिनासिम शान्तिखौ लानानै जै होख्राव होख्राव रायजो सेनो थांनो नागिरबाय हाय आफा बोराइ बाथौ स्वामीनि साननायखौ फेलें खालाम फेलें खालाम फेलें खालाम अनासिम दिनासिम आखाइनि हाथायाव लाखाजोबबाय दं अ महाराजा थांनांगौ जाबाय जयपुर रायजोखौ सेनानै बिनि फिसाजो सलाखौ बिहारि बुदाय बुदाय लाबोथारो अनासिम नासिम जय होदो थाबायदो माबा जय होदो रायजोनि